Video games, BGMI, PUBG, Free Fire बेफोरनि बागैथ' नोंथांमोना मोजाङैनो मिथिखागौ। जुदि आं बुङो गेम गेलेनाया जोंनि मेगनखौ गाज्रि खालामा, उल्टायै बाजे दाउनि बायदिसो गोजोन खालामो, अब्ला नोंथांमोना मा सानगोन? जों दिनै बे भिडिअ'आव गुबुनफोर बायदि गेमनि बागै गाज्रि बाथ्रा बुङा, बिगियाननि फारसे थांनानै गेम गेलेनाया जोंनि थाखाय मा मुलाम्फा होयो बेनि बागैसो सावरायगोन। भिडिअ गेम्स, PUBG, BGMI, Free Fireनि बाथ्रा बुङोब्ला सोरथो पागला नङा? उन्दै बैसोनिफ्राय लानानै दारि-दुरि मोनग्लुंजोबनायसिम बे गेमनि थाखाय पागला। बे बाथ्राखौ नोजोर बोनानै साइन्सआ थोंजोङै बुंखाबायदि उननि फैबाय थानाय समाव गेमार्सफोरा बुरायख्रेबनायसो जानो हासिगौ। नाथाय एक्चुअली गेम गेलेनाया जोंनि मेलेमखौ माबादि खालामो? गुबैयावथ' गेम गेलेनायखौ देहानि थाखाय गाज्रि होनना बुङो, नाथाय आंबो बेबादि बुंनो थाङाखैदि सानफ्रामबो सानसे हरसे गेम गेलेनाया देहानि थाखाय मोजां। गुबै बाथ्राया बेसो, जुदि गेमखौ लिमिट आरो बेलेन्स लाना गेलेयो, अब्ला बियो नोंथांनि मेलेमनि थाखाय जोबोद गाहाम। नोंथांनि मेलेमखौ बियो गाहाम साननाय हनायजों गोख्रों आरो पावारफुल खालामगोन। माब्लाबा टिभि एबा इन्टारनेटआव नुबाय जानो हागौ गेम गेलेनाया गथ'फोरखौ पागला खालामगासिनो दं। बेफोर बाथ्राखौ एसे साइडआव दोनथ'। साइन्सआ रिसार्च खालामना मोनदों जाय गेम गेलेया बिसोरनि मेगना नर्माल रोखोमनि जायो। नाथाय नोंथाङा मा सानो? जाय गेम गेलेबाय थायो बिसोरनि मेगना नर्माल जागोन ना? बिसोरो फिसानिफ्राय फिसा आखरफोरखौ सिनायना गोरलैयैनो फरायनो हायो, मानोना गेमार्सफोरा गावनि मेगनखौ स्क्रिनावनो फकास खालामना थायो। एनिमिया बबेजों थांदों, गुलिया गरबेसे दंबावो, माब्ला रिल'ड खालामनांगौ, उरायहैनो थाखाय बमाया थरबेसे दंबावो, मानि ग्रेनेडआ, बेफोर गासैखौबो गेमार्स बिथांमोना स्क्रिनावनो फकास खालामबाय थायो। जाउनाव बिसोरनि मेगन आरो मेलेमा गोख्रों पावारफुल जायो। बिसोरो जेब्ला रियेलाव गारि सालायो अब्ला बिसोरनि एक्सिडेन्ट जानायनि चान्सखौनो दासान। बिसोरो बेसेबां खरायै गारिखौ सालायामोन, बिसोरो एक्सिडेन्ट जानायानो नङा। बे समाव बिसोरनि मेगना लामानि गोथोङैनो थागोन आरो लोगोसेनो साइडआव गावनि खाथि खालायाव मा सोलिगासिनो दं बेफोर गासैखौबो गेमार्सफोरनि ब्रेना प्रसेसिं खालामबाय थायो। लामानि सैमाया आगदाजों ना आगसिजों बारस'गोन बेफोरखौ गेमार्सफोरनि ब्रेना गोरलैयैनो मिथिखायो। एकदम जादु गोरों बायदि। नोंथांमोना नुबाय जानांगौ बेंकआव खामानि मावग्राफोरनि मेगना गोबां सम कम्पिउटाराव खामानि मावब्लाबो गाज्रि जाया, आरो माखासे मानसि दं जायनि मेगना थाबैनो कमजोर जायो। बेफोरो गावनि देहानि सायावसो। अब्ला नैबे बाथ्राया क्लियार जाबाय, गेम गेलेयोब्ला मेगना गाज्रि जाया, आरो बेफोर बाथ्राफोरखौ आं नङा बिगियानासो बुंदों। नाथाय आंनि लोगो नोंथांमोनाथ' बुजिगोरों, बुहुमनि गासैबो मुवायानो मोजांजों लोगोसे गाज्रि। बेनिनो गेम्सफोराबो मोनसे। बेयो नोंनि थाखाय जोबोद गाज्रि जेब्ला नोंथाङा बेखौ गेलेनानै गासैबो समखौनो बेकारावनो हगारहरो। जेब्ला बे गेमनि थाखाय नोंथाङा एडिक्टेड जायो, अब्ला बे गेमआ नोंनि गासै समखौनो बरबाद खालामो। नाथाय बैसोर बायदि सुबुंनि थाखाय आं बुंनो थाङाखै जायफोरा गेम गेलेना ससियेल मिडियानि गेजेरजों खामायो, मानोना बिसोरो गेमनि गेजेरजोंनो गावनि जिउखौ आवगायलांगासिनो थादों आरो लाइभ स्ट्रिम एबा भिडिअ बानायना रां खामायबाय थादों। आरो जाय गेमार्सफोरा रां खामायनायनि थाखाय गेम गेलेदों, गुबैयाव बिसोरो गेमखौनो बारा गोसो होआखै, जायनि थाखाय बिथांमोननि देहाया थिक थाक थायो। बिथांमोननि मेन टारगेटआ गावखौ आवगायलांनो नाजानायसै। फारसेथिं नर्माल गेमार जायफोरा ओरैनो गेम गेले सानो गेमानो पाबजियानो फ्रि फायारानो आंनि दुनिया आंनि जिउ, बे बाथ्रानि बिथांमोननि थाखाय जोबोद गाज्रि। बांद्राय आनलिमिटेड गेम गेलेनाया सुबुंनि मेगनजों लोगोसे मेलेम आरो देहाखौबो गाज्रि खालामो। गेमनि थाखायनो मानसिनि मेलेमा रागा खराबो जानो हागौ, आरो बे रागायानो एखमब्ला अभारलड जाना गावनिनो खहा खालामो। नाथाय नोंथाङा टेनसन लानो नाङा। जुदि नोंथाङा गेम एडिक्टेड जाबायब्ला बेनि थाखाय नोंथाङा मोनसे खामानि मावनो हागोन। नोंथाङा इउटुबाव गेमिं चेनेल खुलिनो हागोन आरो लाइभ स्ट्रिम हगारना नोंथाङा गेम टेलेन्टखौ बयनिबो सिगाङाव देखायनो हागोन। अब्लानो नोंथाङा गेम गेलेनायजों लोगोसे मुलाम्फाबो जागोन। डक्टरनि बुंनाय बायदिब्ला गेमखौ 7-8 घन्टासोल' गेलेनो नांगौ, सानसेयाव नङाबा सप्तासेयाव। गेम डिजाइनारआ गेमखौ ओरैबादि डिजाइन बानायो, जुदि नोंथाङा बेखौ खेबसे टेस्ट खालामब्लाथाय आरो माब्लाबाबो बावनो हाला। जेरै सेंग्राफोरा नैबेखौ खेबसे साखिनायोब्लाथाय आरो माब्लाबाबो बावनो हाया। आरो मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया बेनोदि गोबां मानसिनि पाबजि मबाइल आरो गेरिना फ्री फायार गेमखौ लाना दावराव जायो। जुदि बिसोरनि रेटिंनि बागै बुङोब्ला पाबजि मबाइला दं 50 crore डाउनलड्स आरो गेरिना फ्री फायारा दं 100 crore डाउनलड्स। आरोबाव पाबजि मबाइल लाइटआ दं 10 crore डाउनलड्स। लोगोसे गेरिना फ्री फायार मैक्सआ दं 10 crore डाउनलड्स। आरोबाव इन्डिया भार्जन पाबजि एबा BGMIनि बागै बुङोब्ला बाहाय दं 10 crore डाउनलड्स। नाथाय गेम्सनि मेन फेकआ बेसोदि जायखिजाया गेम्स एबा एप्सफोरनि पपुलारिटिया बिसोरनि डाउनलडजों नङा, दैलि बे एप्सफोरखौ बेसेबां सुबुंफोरा बाहायदों, सानसेयाव बेसेबां सुबुंफोरा एक्टिभ थादों, बेनि सायावसो डिपेन्ड खालामो। अब्ला अरिजिनेल पाबजि आरो फ्री फायारनि दैलि एक्टिभ इउजार्सआ 5 crore, मोननैनियाबो समान। गेम टाइमिंनि बाथ्रा बुङोब्ला फ्री फायारनि मोनसे गेमा 10-15 मिनिटसोआवनो जोबो, आरो पाबजिनि गेम टाइमिंनि बागै बुङोब्ला नोंथाङाथ' मिथिखागौ जानांगौ 30-40-45 मिनिटबो नांनो हागौ मोनसे गेम मेट्चखौ आबुङै जोबहैनो थाखाय। मबाइल रेमनि बागै बुङोब्ला फ्री फायार गेमा नर्माल ल' एन्ड डिभाइसआवबो सोलियो। 1 GB रेमनिफ्राय खमसिन रेमबाबो रान खालामगोन, नाथाय पाबजियाव 2+ रेम थाथारनांगोन गेमखौ रान खालामनो थाखाय। जुदि मोन्नैबो गेमखौ स्मुथलि रान खालामोब्ला
4GB RAM मबाइल फन थानाया गोनां। एक्चुअली PUBG खौ बानायनाय जादों Unreal Engine सफ्टवेयाराव आरो Free Fire खौ बानायनाय जादों Unity सफ्टवेयाराव। बेनिखायनो PUBG नि ग्राफिक्सआ Free Fire निफ्राय बांसिन रियलिस्टिक आरो PUBG आव बांसिन MB गारनो गोनां जायो Free Fire निफ्राय। रुजुयोब्ला Free Fire नि MB आ PUBG निफ्राय खम। बेनिखायनो ग्राफिक्सआव एसे फारागथ' थाखागोनखा। केरेक्टारनि बागै बुङोब्ला Free Fire नि केरेक्टारनियाव स्पेसियेल एबिलिटि आरो पावारबो थायो। Free Fire आव गोबांथार केरेक्टार दं आरो गासैबो केरेक्टारफोरनियाव आलादा पावार थायो। सोरबाया खरा गारो, सोरनिबा ब्लेड थुबा थाब डेमेज जाया, सोरबा सिलाइखौ फास्ट रिल'ड खालामो आरो सोरनिबा लाइफआ HPआ थाब बारायफिनो। फारसेथिं PUBG आ नोंथांखौ एकदम रियलिस्टिक एक्सपिरियेन्स होयो, नाथाय आं बेखौ बुंनो थाङाखैदि बियो गाज्रि बियो मोजां, बियो नोंथांनि सायावसो डिपेन्ड खालामो। अब्ला गुबै बाथ्राया बेसोदि PUBG आरो Free Fire खौ माब्लाबाबो रुजुलायनो नाङा, मानोना बिसोरखौ आलादा सफ्टवेयाराव बानायनाय जादों। बियो नोंथांनि सायावसोदि नोंथाङा माखौ मोजांसिन मोनो गेलेनो। PUBG आ बांसिन स्पेस आरो रेम लानानै नोंथांखौ रियलिस्टिक एक्सपिरियेन्स होगोन। फारसेथिं Free Fire आ खम रेम फनबाबो स्मुथलि रान खालामगोन। माने मोन्नैबो गाव-गावनि जायगायाव थिक थाक। जुदि नोंथाङा आंनियाव सोङो नोंलाय माथो गेम गेलेयो, अब्ला फान्ता गेटलाया गेलेयो। लोदो। जुदि नोंथाङा भिडिअखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामा, अब्ला नोंथाङा